खुलुमबाय गिबियावनो आं गासैबो बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो लोगोसे रंजालि बैसागुनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। जे दिनै आङो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा दाखालि फुंनिफ्रायनो माखासे दानि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ माखासे बे श्रीरामपुर गेट जिथुनिखि बे इलिगेल कालेक्सन जायोमोन बेखौ बिथांनि सायाव हाब्रु सारबाय थादों। दा बेखौनो आं नोंथांमोननि गासैबो रायजो राजाफोरनि सिगाङाव खेंफोरथि होनो आं दिनै आवगायबोदों। बे बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो, क्लियारै बुंनो सानो जे हाग्रामा महिलारिया बेयाव माने ब्लान्डार माने बे स्टेटमेन्ट बियो माने एक्सेप्टेबल नङा बियो। माने बेयाव जों मिथिगौ जे बेयाव गेट मोननै दं, मोनसे सागलिया गेट नाम दं, मोनसे दामरा माने मोनसे श्रीरामपुर मोनसे बक्सि गेट। बे गेटजों बाहेरनिफ्राय गोबां माने माल जिथुनिखि गुड केरियार्स बे ट्राकफ्रा बारबोयो बेयाव कालेक्सन खालामो होनना बुंनाया बे खोथाया सैथो नङा। मानो होनना बुङोबा गोदोहाय गोबां इलिगेल जायोमोन। गोदो जिथुनिखि भेट भेलु एडेड टेक्स बे पारमिटजों गोबां माल बारखांनायनि उनावसो रिटार्न होनायनि उनावसो टेक्स होयोमोन। बे प्रमद बर' सारखौ जे फैसा थांदों ना बे इम्पसिबल, बे खोथा जानो हाया। मानो होनोबा बेयाव मोनसेबो काउन्टार गैला आरो बे अलरेडि जिएसटि पेड खालामखांनायनि उनावसो एन्ट्रि जायो गारिया। माने बेयाव एन्ट्रि टेक्स दङ, जेनेबा हमना ला ना दाउदै बेफोर एन्ट्रि टेक्स आरो बाकी बेसेबां माने रड सिमेन्ट बेफोरनि टेक्सआ बेलेग जायो। बेयाव अलरेडि टेक्स पेड खालामखांनायनि उनावसो गारिफ्रा बारबोयो। बेयाव रावनोबो बेयाव गुन्दा टेक्स होनायनि बेयाव खोथायानो फैला। मानो होनबा बेयाव अलरेडि सिसि केमेरा दं आरो बेखौ कन्ट्रल खालामो कर्मबल। गुवाहाटीयाव जिथुनिखि कमिसनारफ्रा जनानै बेखौ सिसि केमेरायाव नायबाय थायो आरो